हेलौ लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअ मा आरो बेयाव जों सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। स' लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बाजै गेमस्रि। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो इउटुबार गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे दायो जाखांफुनाय बर'नि फावखुंग्रि प्रियंका लाहारी बिथांखौ आरो फावखुंगुर महरै जों बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन महारसा बर' बिथांखौ आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सनजित सिंह बर' बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामे बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो महारसा बर' प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे बाजै गेमस्रि आपकामिं बैसागु बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपकामिं बड' मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।